बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बर' बिजोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि रायजो बेंगिरि बिथाङा आसामाव बर' बिजोंखौ एचएस एबा थाखो 11 आरो 12 थाखोआव सोसननो थाखाय गनायथि होबाय। गोबाव सम बर' हारिया जुजिबोनाय आरो दाबिबोनायनि उनाव दिनै बर' बिजोंखौ एचएस थाखोआव सोसननाय जाबाय। दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननाबो बुंजायो। मख'नो गोनांदि थाखो 12 सिम बर' बिजोङा सोसनजानायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्थ्रि डक्टर आनन्द पेगु बिथांमोननिसिम बर' हारिनि फरायसाफोरनि सोलोंथाइ बिथिङाव साननायनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। धेमाजि जिल्लानि सिला फोथाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव दखान गलाफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। बे जाथाया सिला फोथारनि दुर्गा मन्दिराव सोमजिदों। दुर्गा फुजानि रंजा खुसियै फालिनो लाहार फाहार खालामगासिनो थानाय समावनो सिला फोथाराव थांनाय हरनि समाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजिदों। मख'नो गोनांदि बे खौरांखौ मोननानै गंजि अर खोमोरग्रा गारिया फैदोंमोनब्लाबो ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो हायासै आरो दखाननि मुवा बेसादफ्रा खामनानै सेवहांगार जाजोबो। दिनै क'क्राझार जिल्ला दतमा ओनसोलनि बरागारि गामियाव थानाय बड'फानि आंगोनि न'आव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दान्दिसे दावबायहैनानै बड'फानो बिबार बावनानै नखरजों जयै जिरायनानै सावरायलायो आरो बड'फानि बिदानि फिसाज्ला तुलाव ब्रह्मनो आसाम आयेन आफादाव लाइब्रेरि एटेन्डेन्ट महरै ग्रेड 3 नि साख्रियाव थिसनथाइ होयो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा थिसनथाइ बिलाइखौ बिजाथि तुलाव ब्रह्मनो गथायना होयो। लोगोसे बड'फानि नखरनिनो गुबुन सासे सोलेरारि हेंथा गोनां मुस्रि मेनला ब्रह्मनो इलेक्ट्रिक हुइलचेयार गथायनाय जायो। बिस्वजित दैमारि बिथाङा मख'नो गोनांदि बिस्वजित दैमारि बिथांजों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका, एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहिनेश्वर बसुमतारी बिथांमोनाबो लोगोआव दंफायोमोन। एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि सायाव बिपिएफनि एमसिएलए जय मोसाहारिनि खौरांगिरि मेल। बर'नि एसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर थानानै दिनै बेबादि समस्या जानाया खोब लाजिथावना जादों। बिथांमोना जोङो नागारनो नाजादों होनना बुंबाय थादों। सिएम सार बिथाङा गेजेर गेजेर गबाय गसिगोन आरो सुक्ति खालामखांनायनि उनाव रायलायबाय थादों होनना गोबां बुंबाय थादों होनना। लोगोसे एमसिएलए जय मोसाहारि बिथाङा जोबथायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'निसिम सोंथि खालामनानै बुङोदि थारैनो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय बख'मारनो थाखाय नाजादोंब्ला गोसो गोरबोयै बिदिब्ला सरकारनि फारसेनिफ्राय रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय जि एफिडेभिट गोजौ बिजिरसालिसिम जि होनांगौ दंमोन बिदिहाय सरकारनि मा एफिडेभिट गोजौ बिजिरसालिसिम साबमिट खालामदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो थाखाय बेखौ रायजोहुवा खालामनो थाखाय दाबि खालामो एमसिएलए जय मोसाहारि बिथाङा। बावैसो सान सिगां आं बर' फेसबुक पेजआ डक्टर अनजालि दैमारिनि सायाव अनजालि दैमारिया बिदाखौ जेब्ला लोगो हमनो थाङो एक्टरफोरखौ लानानैसो थांबाय थायो होनना पस्ट होनायनि सायाव फावखुंगुर सुखबिर काrzीआ आं बर' फेसबुक पेजनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होनायनि उनाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो दिनै आं बर' फेसबुक पेजआ बेबायदि गावनि सायाव पस्ट होनायनि हेंथायै गोलाव पस्ट होनानै गोख्रों फिनजाथाय होयो। अनजालि दैमारिया आं बर' फेसबुक पेजनि बिगोमाखौ नोंबो खबर लाफैदो डिआर नाब्लाया बोरै दं बोरै दोनदों माबायदि जाहोदों लोंहोदों खबर लाफैदो होनना आरो नंखाय बाथ्रा फोसावनाय आरो जेब्लाबो गुबुनखौ गाज्रिल' लिरनाय हुदाखौ बन्द' खालाम नङाबा गुबै मुं आरो महर दिन्थिना सोंखारिनो गोहो दिन्थि नङाबा बिटिसिआव नोंखौ नागिरना दिहुननो बेसेथो सम नांगौ होनना गोख्रों फिननाय होयो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।